चलो हाँ तो Macam next. जनगार बेलायखौनो गाहाम पिसफुलि जों बोटिं लाइ दङ जों जोंनियाव जे बाजारबारि स्कुलनि जे सेन्टाराव जोंनियाव जोंनि जे दक्षिण पूर्व एडिसि भिलेज कम्युनिकेसन जे भटार्स जों भट लाइ ननत नुखा 3 घन्टा निस्लाय कोन गोबां लाइन बसावै भट रिमान नुकमानि अमनो नन रिक्वेस्ट बहाय थाङै रिनानि बागै नों रिलिया अम खा कामानि माने ताङै के जों जतन समान जों जतन इक्वेल आवन बागै फरासाफोर साथुङो बसाय भट रितमान गै जों तां मायनाय आवन बागै जों दिनै जत जों खाबागा थानसेखाले जों दिनै गाहामखा भटार 2018 नि बाय ताबु 2023 नि इलेक्शन बमते हाय फेरलाय फेलाय एकदम शान्तशिष्ट कुनै प्रब्लम गरि पिसफुली